Ada ya ini finally boleh marbai ada. Finally boleh marbai. Figure asal kelugam kene. Kantere. Lugapur. Jangan. Bawa sasaran gandeng nyo. Bawa sasaran gandeng. Hey guys, welcome back to my YouTube channel Lugapur. To boleh lebatin bagian video Lugapur. To nih mana dah so pejar ranu mana mia horo dengan mana Gwalpara program. Gwalpara ori badi mana horni mana fungni pasta usu program sebe. Pasta sari pasta jarang program sebe ni amri dok so penia igata zabai. Dani igata ada ya bada bada jaga sini. Mana ek gota untuk nani uti jangan. Kalau buat thumbnail atau title nana nih mitkhawai nong ba. Dini yang botang kasih to dini yang habar kasih ada James nih. To bode excited tanda kai. Gas be excited nong ba ada James nih haba. Malazakan bapre sang. Apa muda. To finally mana dini ada James nih haba kintu. Mana ini video okha. Ini okha. Tapi mana okha kisah negasi nang daya mana isa komza batang siar. Namanya komza bay dah so okha be agak halang bay. To ada yang kod gan kana cikan kar bergetan lay. Bini pray Mabaya ada James ni nama mana bagan para, mudah-mudahan 60 zagan, 60 kilometer berada di Butero. Tolong berjalan jam mana? Ada James gina bisa bay lucky pada Netanyahu, lucky. Tolong pernah, let's start the video. Zia ide kalang nazan siang, beriza dengan beriza kena. Nah, tolong pernah ini ready. Pura ni sanu abu dia aduna bay dos kena, mana kabar kesahalang bay. Tuh ni san mumbai puri kayak mana thang siar nah, media mana thang san sedar nah. Tuh daya lu percaya thang siang mana daya percaya nukul nalega nukul bloga. Tahun perang ni kasihnya, present thang nane, tahun preso mana. Mana mangan tapi tahun puri presida bagan para masih lama tuh kayak nah, thang siar nah sida nih. Okay, let's start the video. Ompre moनसे बाथ्रा आं फोसावनो लुगैदों माने जोंनि बर' हारिनि माखासे बिराद आगोमा माखासे एक्टर माने मैया मोनानि 10टा बाजियाव माने गैला आरोना फैलाव बसुमतारी बिथाङा माने गासैबो सिनायखागौ नङा होमबा थ' माने जोबोद हामादों आरोना ओरैबायदि राफोद सासे माने बर' हारिनि थाखाय नांग्रा कालचारजों माने बर' हारिखौ फोथांनो नाजाग्रा दा नङा बिराद गोदोनिफ्रायनो बहुत गोदोनिफ्रायनो थ' लोगोफोर जियानो जायामोन नङा होमबा माने मा बुंहरसै ना थ' बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों बेखौनो आसा खालामबाय थ' जियानो जायामोन लोगोफोर नैबे जाबाय जास्ट हाबानि ब्लगसो बेफोरखौ बारा माने रायलायथ'ला दुखु दंखायो नङा होमबा थ' लोगोफोर जियानो जायामोन दायो होलांसै सिदा आदा जेम्स न' फार्स्ट टाइम थांसै आङो फार्स्ट टाइम थ' लोगोफोर नै दायो लाबाय प्रेजेन्ट मोनसे नै नैबेनो जाबाय बागानपारा सक नै जादों नुकुल भाई बथलखौबो होगोन नैबेना गिफ्टआ थ' नै बागानपारा सकनि थिनो नैबेनो ओमफ्राय माने आबौ जेम्सनि न'आ निजा हाबलाङो आरोना निजा ना आबौनिया नै अखा गिनानै रेनकट हाल्ला दंमोन खिन्थु अखा गैया अखा मोनासै लामायाव थ' जियानो जाया माने जों डाइरेक्ट देखायनोसै न'खौ हाबैनो सिदानो दा लोगोफोर नै फैग्रा सोरखौ लोगो मोनखो नै एन्टारे आगैखौ फार्स्ट टाइम आगै होनना बुंबाय दै आगै होनना बुंबाय होनदो आदा होननायखौ आगै होनना बुंबाय आरो मोजाङानो जोंनिया मा होनगोन दा सोमोन्दोआ आगै गुमैगोन लोंसाबाय दे मा बुंबावगोन दाने आब' होनसै दे आब' गुमै होनसै दे मा बुंबायाखै थेंक इउ नै दासो मोनबाय नै न'आ नैबेनो जोंनि आदा जेम्सनि न'आ थ' नै बनायगासिनो दा सिङाव बोरै हाबलांसै आरोना नै नैयाव जोंनिया इउटुबारफोरा दोङो जमा नङा माथो हैनो र' देखते कौन है बापरे ग्रीन रेड yes मा खबर लोगोफोर Jangan. Bawa sasaran gandeng nyo. Bawa sasaran gandeng. Oh, ini kenapa kayak apa saya buat sesuatu. Ini pas salah lah. Ah, ini kena geografi dulu. Geografi ini pas nang. Oi, Rostar, apa kabar? Besok na. Ayo nih. Besang bag, gue bunuh nawasi gue belum ini, sini ya. Misalnya itu nih, Enmo lari family dengan,
मोजां नांबाय लोगो मोननानै एकदमबारे फायगौ फैनाय रखम जादों फायगौ नोंसिनिया मा गामि गामिया जोंनाथ' ओरैनो सालबारि होनबासो मिथियो सालबारि ओइ माने खाथि खालानि गामिया बारा मिथिया नालाय थांबायबा थांनायालाय सालबारियाव प्रग्राम मोनसे दंमोन थांनाय बोसोराव आरो निजानो लोगोफोर नै आदा जेम्सनि हाबानि पेन्डेल सिं हाबायसै नै बिराद लाइन जमा हाबायसै नै बारे लागाव नै माबाया न' सिङाव सेथलानि बे जागोन कागे आबौ आबौआ मुथो आबौआ खामानि बेस्थ' आच्छा आदाया दिनै फाइनालि बोरै मारबायलै आदा फाइनालि बोरै मारबाय मेहेरखौबो आंजों लांफानांसिगोन लांफानो बाराद्राय बोरै बोरायाखैलै लांफाजोबनानै फैजोबदों आं फिक्स जागोन आंनाव चिराङाव थांबाय क'क्राझार हाबा जायो फिक्सआनो जायाखै दाबो मोसानाय फिक्स जालांगोन मोसानांगोन दे बरियानो आंनाव फैबाय माने खामानि होबाय आंनि फादारजों दा रायलाय दे आदाया एसे बेस्थ' लोगोफोरनि जागाय बेनो न'आ जोंनिया आदा जेम्सनिया आबौ जेम्सनिया ओमफ्राय नै स्टेजआ जों गासिबो नुखादों नङा होमबा भिडिअफोराव थ' नै स्टेजआ दायो मोसागोननो बेटाजि नों माला फैनाय something 4 days ago 4 days oh my god ओमफ्राय मानसिफोरा हारसिं नङा जों नखुलजों आरो बाखि र' जाबोरखो मोसानाय बेनो दा होनसै दे दाय दा फरायनोसै दे सोर फरायनोसै सिंगाराथ' बहुत दं सोरनिफ्राय बबेया माने बाराखौ मिथिया आच्छा ओमफ्राय नै नैबे जाबाय माबा गार्डेन नैबे आरो नैबे हटेल फैलाय फैलाय आंना बे लाजि लिखि दं नोङो लोगोयाबो हाथ्रा लोगोफोरनि हटेला आदानिया एसे देखना होनि आं माने स्टार्ट जाथ'वाखै आरो नै बेनोसै ना बानायगासिनो नै आई भाई थोड़ी देर के बाद तेरे साथ वीडियो बनाऊंगा मैं ठीक है ब्लॉगिंग बनाऊंगा ओके कहीं पे भी खबर मत देना ठीक है खैनाखौ मा समाव खैनाखौ आदायासो एकदमबारे गावनि चेनेल अफिशियेलि माने अफिसियेल आच्छा गावनि चेनेलावसो माने नोंथाङा दसेनो नुगोन खैनाखौ आं बे भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै नेक्स्ट पार्ट फैगासिनो 2 घन्टा उनाव 2 घन्टानि उनाव फैबाय खैनाखौ देखायब्रा दा खैनायानो गैया मा गासिबो सफैनायसिम दोनथ'जोबनाय भिडिअ